आंनि फिसाया खारनो गोसो जानानै खाराखै। क'क्राझार जिल्लानि दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय मलानदुबि गामिनि प्रदीप ब्रह्म आरो बिमा खौटा ब्रह्मनि थामथि फिसाज्ला 24 बोसोर बैसोनि हेमेन्त ब्रह्मआ गोमानानै दं। गोमानाय हेमेन्त ब्रह्मनि अनसुलि बिसि रमायना ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला हेमेन्त ब्रह्मआ थांनाय 18 अक्ट'बर खालि सानजौफुनि 12 रिंगासो समाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बै साननिफ्रायनो दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनाखै आरो बेनि जेबो खौरां मोननाय जायाखै। बिथांनि अनसुलि बिसि रमायना ब्रह्मआ फोरमायबावनाय बायदिब्ला गावसोरनि जुलि जानाया 5 बोसोराव आगान होबाय आरो हाजिरा मुजिरा मावनानै गावनि संसारखौ गोजोनैनो दैदेनदोंमोन। नाथाय हरखाबै मा जाहोननि थाखाय रावजोंबो नांलाय खमलाय खालामनो रोङै हेमेन्त ब्रह्मआ न' एंगारनानै थांखो आरो बहा थाहैखो बेनि जेबो गुमुर मिथियासै होननानै फोरमायो। लोगोसे अनसुलि बिसिया गावनि फिसायखौ न' फारसे फैफिननो खावलायहरो आरो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायदोंब्ला 8453570523 मबाइल नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो आखाइ खबजोबनानै खावलायहरदों अनसुलि बिसि रमायना ब्रह्मआ। अक्ट'बर मंगलबार 18 थारिख बियो गस्ला हाफपेन्ट गानदों ओमफ्राय गस्ला गोजा गानदों आरो बियो ओंखाम जाखांनानै ओंखारलांदों। रायज्लायनो मोनाखै आंजों। आंनि फिसाया खारनो गोसो जानानै खाराखै। आंनि फिसाया जेबो लाङाखै, भटार कार्ड आइडि कार्ड बे पेन कार्डबो लाङाखै, जेबो लाङाखै, ओमफ्राय मबाइलबो लांफायाखै। मानसिया अहाय थांनो गोसो जानानै थांखो जेबो लाङाखै डकुमेन्टसफोरखौ। फैफिननायखौ लुगैयो आं। जेरावखि थाया मानो फैफिनथों आंनि फिसाया, आंनि फिसाखौ लानानै। बयनिसिमबो खनसे खुलुमबाय आइफोर आफाफोर बिदा फंबाय, जाहाथे आं बे होनाय नाम्बाराव फन हरनानै आंनि फिसायखौ खोन्थाहर। खुलुमनाय थाबाय। आङो मलानदुबि गामिनि नेहाथारि जानानै आङो समग्र आइ आफाखौनो खावलायनो लुगैदों जे हेमेन्त ब्रह्मआ बे थांनाय 18 अक्ट'बर 2022निफ्राय गोमानानै दङ। बिथांखौ जेरावखि नुवा मानो नैबे गोमाजानायनि जानबुं नाम्बाराव खिन्थाहरनानै जोंखौ मोनफिनहोयोबा जों बहुद धन्यबाद होगोन। बिथाङा गामियाव खुनु जेबो रेकर्ड गैयामोन। मानि थाखाय थांखो? बिथाङाथ' ओरैनो हाजिरा मुजिरा मावनानै गावनि बिसि आरो उन्दै सासेखौ रुमै रुजु जाहोनायखौ जों नुबोदोंमोन। बिथाङा खुनु रेकर्डबो गैयामोन। दा बबेहाय दङ बिथाङा? सोरबाफोर नुसनबायदोंबा बिथांखौ दतमा आनसलिक एबा गामिनि नैबे जानबुं नाम्बार होनायाव जाहाथे खिन्थाहरनानै जोंखौ मोनहोबा आं फैफिनजानो लुगैदों आरो जाहाथे हेमेन्त ब्रह्मआ रुमै रुजु रायजो जाफैफिनथों आं बेखौनो खावलायदों रायजो राजाखौ। समस्त बे बिटिसिनि रायजो राजाखौ सोरबाफोर बहाबा खना खनला नुदोंबा बे जानबुं नाम्बाराव जाहाथे खिन्थाहरो बेखौनो गले गले आङो खावलायबाय। बिथांनि जुलि जानाया बेसे गोबावसै? बिथांनि जुलिया जों मिथिनायाव 2018आव जादों। 22 दा 22 जाबाय। दा बिथांनि हाबा जानाया 5 बोसोराव सुदबाय आरो आगान। दा बिथांखौ मोनफिननांगौनि बेलायाव थानाफोराव एफआइआरफोर होबाय नामा? थानायाव जोङो एफआइआर होथ'वाखै, खिन्थु जों बेखौनो सिन्था खालामदों जे आजिलै 44 दिन जाबाय खिजानि फैफिनबायो होननानै जों नेनानै दं। मलानदुबिनि रायजो राजा आरो बेक्ति गोमाजानायनि बिमा बिफा बिदा फंबाय गासिबो न'खरनि बाय बाहागिफ्रा नेनानै दङ। खिन्थु बे 44 दिन जानानै थांनायावबो फैयैखाय जों दिनै इउटुबाराव हगारनांगौ बायध'थायाव गोलैदों। प्रयजन जायोबा जोङो थानायावबो एफआइआर होनानै दोननांगौ बादिखौ नुहुरदों। जोङो बेखौ गामिनिफ्राय साजेसन लानानै मावनाय जासिगोन थानायाव एफआइआर होनायखौ। जेरैखि जाया बिथांनि फैफिननायखौ नोंथाङा आसा खालामो? जों आसा खालायदों, फैफिनजानायखौ बिराद आसा खालायदों। फैफिनाबाथ' बिथाङा माने दासो रायजो जाफुनाय आरो उन्दै सासे दं, बहुद अलखदाव गोलैगोन। फैफिननायखौ जों कामना खालायदों।